Wadah nongsonaलाय dah baca thank you खुलुमबाय जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजै फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आं लोगोफोर बिएम सेटआप चेनेलखौ नायनो मोजां मोनगिरि मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दुखुनि समाव बयबो मदद होलायनांगौ सासे सुबुङा आंनाव कल खालामदोंमोन लोगोसे मदद बिहरदोंमोन बेनि थाखाय आं दा नोंथांनि सिगाङावहाय बे भिडिअखौ लाबोदों आं बुंदोंमोन नों निजे बुंनानै हो रायजो राजाफोरनो जाहाथे रायजो राजाफ्रा मोनथिनायनि नों निजेनो खोन्थाना हो आं भिडिअ बानायगोन अन कलावनो खोन्थाना हो होनना बुंदोंमोन आं स' दायो आं कल खालामनो बेखौहाय जों बयबो खौसेयै ज' जालायनानै मदद खालामलायनांगौ जाहाथे सोरनिबा जिउआ मोजाङै थांना थानो थाखाय खुलुमबाय बाजै औ स' दहायो मोनसे बाथ्रा माने बुंदोंमोन आं सिगाङाव कल खालामहरदोंमोन जेनेबा न'खरावहाय सोद्रोमा सासे लोमजाना दङ गोबां गोबावनिफ्रायनो स' बिनि सोमोन्दै एसे रायजो राजानो फोरमायना होबा मोजां जागोन ओरैनो नों बबे जायगानिफ्राय कल खालामनायमोन आङो माजबाद हा गोदाननिफ्राय माजबाद हा गोदान हौवानि नामा सोमला ब्रह्म होनदोंमोन नामा हौवानि नामा सोमला ब्रह्म माने जोङो सिगाङाव चिराङावमोन बिजिनि माबा सुबाइजार हास्रावबारिनिमोन बेयाव बोरै सैखो ओरैनो जोङो बेयाव माने हा गोदान जाफैदोंमोन आरो ओमफ्राय दा बे हा गोदान जाफैनाया जोङो 18 बोसोरसो जाबाय दाथ' हा गोदान जाला बियो ओहो हा गोदान जाला बियो एसे बोराय जाबाय आरो मा जादों ओरैनो माने बिनि बेमारा सिगाङाव किडनि डेमेज जादोंमोन ओमफ्राय किडनि डेमेजनिफ्राय जेने थेने बियो हामबाय ओमफ्राय उनाव टिबि जाबाय टिबियाबो जेने थेने हामबाय ओमफ्राय माने बै किडनि डेमेज जानाय समावनो बिनि लान्सआव दै जमा एसे जादोंमोन आरोना ओमफ्राय बेखौ डाक्टारा बुंदोंमोन ओमफ्राय माने बियो सिरियास हिसाबै बियो माने बेनाव गोसोआव थायाखै आरो ओमफ्राय दा बेयाव बेनो बारा जाबोबाय गेजेर समाव जोङो थाखा फैसा थाइसेबो गैयिनि जोङो बेखौ नायनो हायाखिसै माने किडनि डेमेज जानायावनो जोंहा हा हुआनो माखासे फानजाजोबखाबाय आरोना ओमफ्राय दाथ' हायाबो एसेबां माने गैला ओमफ्राय दा गथ' सासे दङ ओमफ्राय दा माने बे किडनिया मोजां जानानै ओमफ्राय टिबि बेमार जाबाय ओमफ्राय उनाव बे लान्सआ दैया बारायबोबाय थानानै दायो लान्सखौ नायनाया माने जोङो मास मोनथामसो जाबाय आरो ओमफ्राय दा मास मोनथाम जानायाव जोंहा 4 लाखनिबो बारा थांबाय 4 लाख हिसाब खालामनानै ओमफ्राय बे गावखौ सोरबा लांग्राफ्राथ' 5 लाखसो थांबाय होनदों आरो माने गावखौ डाक्टारनाव सोरबा लांनाय मानसिफ्रा आरो माने बिसोरो फैसाखौ हिसाब मोनो नालाय थांलाय फैलाय गारि बे माबा मुलि बायनाय डाक्टारनिफोराव ओमफ्राय दा बेसेबां थांबाय ओमफ्राय दाथ' थाङै एसेबां थाखा थांबाय ओमफ्राय माखासे गामिनि बा गावनि लोगोफोर सासे सानै सिनायनाय बिसोरो अनसुंथाइबो होबाय बेजों नायबाय ओमफ्राय दा फैयै फैनानै बेमाराबो हामाखिसै आरो बिथिं थाखा फैसायाबो जोबस्र'फैबाय न'आवबो जेबो गैला फानलु फानला जेबो अबस्था गैला आरो बेलेगनिफ्रायबो जेबो मोननो राहा गैला बिथिं बेमाराबो हामाखिसै ओमफ्राय दा माने मा होनो बिदिखौ माने गासैबो जोबस्र'फैजोब्बाय आरोना राहायानो ओमफ्राय दा जेरैबो नायनो राहा गैला ओमफ्राय दा मानसियाबो हामनायनि अबस्थायाव फैयाखै ओमफ्राय दा मा खालामनो जोङो आग्रोखौनो मोनासै बेनि थाखायनो जोङो माने बर' रायजो राजा साफ्रोमबो आइ आफामोननिसिम अनसुंथाइ जाहाथे थाइसे थाइनै मोनगौबा होननानै जोङो बे भिडिअखौ खालामनाय जाबाय मजबुरियाव ना मजबुरियाव खालामनो गोनां जाबाय जेबो राहा गैयैयाव जोङो माने बे भिडिअखौ होनो गोनां जाबाय जोङो बिजिनि चिरां सुबाइजार हास्रावबारिनिमोन बिनि मुङालाय बिमा बिफा दोननाया सोमला ब्रह्म आरो संराजा होननानैबो बुङो ओमफ्राय नोंनि नामा मा नाम होनदोंमोन आंनि नामा अनजिमा ब्रह्म साबेसे गथ' गथाय दं ओरैनो दायो गथ'आबो सासेल'सो जोंहा हौवासा
गामिनि मुङा मा दायो? गामिनि मुङा मान्दारगुरि होनो बेयाव माजबाराव। गोबां माखासे रायजो राजाफ्रा मदद खालामगिरि थायो, खायसे बिदिनो 10 थाखा 20 थाखाबाबो, सोरबा 1500, सोरबा 500, खायसे गोसो गुदुं सुबुंफोर थायो आरोना। स' बिसोरो जुदि हरनो गोसो जायोब्ला दा बोरै हरनांगोन नोंनो? जायखिया एकाउन्ट नाम्बारखौ होगोन। होमबालाय आंनो नोङो एकाउन्ट नाम्बारखौ हरना होबानो जाबाय, आं भिडिअ इडिट खालामनानै बेखौहाय नोंनि एकाउन्ट नाम्बारखौ होनानै होनोसै दे बाजै। गोबां दुखुनांथाव बाथ्रा जे हा हु थांबाय। बेमाराबो खस्थ' मोनबाय, देहायाव पाइप दङना। दाबो पाइप दंना? दाबो पाइप दङ, माने बेसेबा मास मोनथाम जाबाय नालाय, ओमफ्राय बे पाइपआ दाबो बख'जायाखै। ओमफ्राय बिराद उन्दुनो सिखारनो बिराद खस्थ' मोनो मोदोमाव पाइप लानानै। दा बेखौ बरननांगौ ना? बेखौ माने बरननाया माब्ला बरनगोन जों बुंनो हाया, डाक्टाराबो बुंनो हाया। माने दायो दै गबाय थायो आरोना पाइपआव। ओमफ्राय बे दैया खमायबासो बे पाइपआ बख'जागोननो, ओमफ्राय माला खमायगोन बेनिबो गेरेन्थि होनो हाया। दा उन्दुनो सिखारनो बिराद खस्थ' जायो। आङो खिनायनि दै सेरनानै होनांगौ, ओमफ्राय बोखांनांगौ सिखारनोबो, ओमफ्राय फुथुनायावबो हमनानै फुथुनांगौ, ओमफ्राय हासुनायफोरावबो आं बाल्थिङावसो नाजावनाङो उन्दुनायनिफ्रायनो। फिसालाया बेसे गिदिर? फिसालाया 22 बोसोर फुरा जानानै नैबे टेस्टआव 4 बोसोर रानिं हाबगासिनो दङ। बेसेबां क्लासाव फरायो? दायो देग्लायनियाव दाख्लैनियाव हाई सेकेन्डारिखौ फेल खालामबाय बियो, पिअखौ फेल खालामबाय। दाबो फरायगासिनो दं ना होमबाबो? जायखिया माने गाव फर्म फिलआप खालामनानै पिअ फाइनालखौ होफिनगोन होनदों, ओमफ्राय फर्म फिलआप खालामथ'वाखै। आरो बेयावबोथ' थाखा फैसानि प्रब्लेम जालायगोन। थाखा फैसायाथ' जोंहा जेबो होनो हागोन, फिसालानो गोबावथारसै। माने बिनि बेमारा सिगांनिफ्रायनो जाबोनायमोन ना, ओमफ्राय सिगाङावनो माखासे बेमाराव जोंहा थांजोबखाबाय। मा नाम फिसालानि नामा? फिसालानि नामा मा नाम? मेहेर ब्रह्म। मेहेर ब्रह्म। ओमफ्राय दा जोङो माने हस्पिटालनिफ्राय फैनानै माजबारावसो मादै थाथ'नांदों आरोना। ओमफ्राय माने जोंनि हा गोदानाव थांनो लामायाबो गाज्रिथार, ओमफ्राय गारिबो हाबा, ओमफ्राय दा बाइकआवबो उथिनो हाया, ओमफ्राय गारियावबो पाइप गोनां, बिराद दिगदार जायो। ओमफ्राय लामायावबो गारि हाबखाया नालाय। थांनायालाय जोङो बे माजबारनिफ्राय गुवाहाटिसिम गारिजोंनो थांखानाङो, ट्रेनजों। बास बेलेग कारावथ' गाखोनो हाया, बांद्राय जामसिं जायो, ओमफ्राय पाइपआ थुखो थुखा जायो। ओमफ्राय अब्लाबो जेने थेने जोङो ट्रेनजों थाङो। ओमफ्राय न'आव थाबाथ' गारिबो हाबा, ओमफ्राय गारियावबो गाखोजाया, बाइकआवबो गाखोजाया, बिदि जायो आरोना। जायखिया बिराद खस्थ' जाबायलै, थाखा फैसायाबो जोबस्रांफैजोब्बाय, बेमाराबो हामा, न'आवबो जेबो गैला। टेनसन लानो नाङा बाजै, इसोरनि गासिबो सायाव आगारनानै इसोरखौ आर'ज गाबजोबबानो जाबाय। आरो लोगोसे निस्सय नोंनि बे बाथ्राखौ खोनानानै रायजो राजाफ्रा जेसेबांखिनि हायो मदद खालामहरग्राफ्रा खालामहरगोन। बिदि गाबनो ओंखारनायनि थाखायनो होनो हाया। दे बाजै ना, गाबनो नाङा। आरो नों दा न'खराव आरो नोंल'सोखा, दा न'खर आरो बेमारियाबो दा बेबायदि हालोदाव दङबा स्ट्रं जानांगौआ दा नोंसो नालाय। दे बाजै, दे बाजै, थेंक इउ। स' मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, भिडिअखौ नायबाय नोंथांमोना, खोनासंबायबो। खोब दुखुनांथाव बाथ्रा जे जेसेबांखिनि थाइसे थाइनै हायो आं जेबो बुंलायला। नोंथांमोना गोसो गुदुं सुबुंफ्रा जाय मदद खालामनो गोसो नोंथांमोना मदद खालामनानै होदो। दुखुनांथाव नैबे बाजैनि न'खराव जि मोनसे दावराव, मोनसे माने दुखुनि मोनसे जागासिनो दङ, बेयावहाय नोंथांमोना एसे एनै जि हायो दुखु समावहाय मदद खालामलायनानै होबानो जाबाय। थेंक इउ सो माच, थेंक इउ।